उन्दुनानै सिखारबाय आं लोगोफोर ओमफ्राय दा मैखुनाव दै सारनो नागिरदों फैदो नायनोबा नै मैखुना देरबाय बेखौ गाबोन मोनजागोन आरो नोङो ओमफ्राय हरैबो दङ आरो हरैबो दङ बियो गाबोन देरगोन गाबोन मोनजागोन बेखौ माने जेसेनो दै सारो एसेनो गरमजों बेरो आरो गरम जाबाथाय बेरखाङो बिदिनो मोनजाबाय मेरला मोनजाबाय नै नैबे थफायनाय बे गाबोनफोर बारगोन बे गाहायावबो बेरो ओरैहाय बेरजोबो आरो बेयो गाहायावबो नोंसोरनावबो बिदि जिगाब दंबा नोंसोरबो बिदिनो दै सारनानै मैखुन बेरहोनो हागोन आरो गोबाङानो मिथियो मैखुना गरमजों बेरो होननानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो लाखिथ'बाय आरो आंनि भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो गोदानब्ला नोंसोरबो नाय जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय।